बिसोर दा भिडिअखौ ओरै मोनसे कारनाव लाना फैबाय सानैसो माने बे चेनेल हेक जानाया आं आगोलाव बुंनाया नोंनि चेनेलनि भिडिअआव गुबुननि भिडिअ फैयो होननाया बे इउटुब स्टुडिअआव माबायदि क्रम ब्राउजाराव कास्टमाइज खालामनांगौ एड खालामनांगौ बेखौ रोङाखै किसुमाना रोङाखै होननानै कमेन्ट्सबो खालामदों किसुमाना मेसेजबो खालामहरदों कन्टेक्ट नाम्बारजों फनबो खालामहरदों आं बेनि थाखायनो बायद'था माने भिडिअ लानानै फैनो गोनां जाबाय माबायदियै बेखौ कास्टमाइज खालामो नोंथांमोना भिडिअखौल' नाय आं देखायगासिनो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदे आरो आंनि सासे लोगोनिबो साबस्क्राइब खालामना हो दानसोरां नार्जारि होननाय बिथांनि चेनेलखौ आङो लिंकआव होगोन नोंथांमोना बेखौबो साबस्क्राइब खालामना हो दे जों भिडिअखौ माबायदि कास्टमाइज खालामो बेनि सायाव भिडिअखौ लानानै फैनोसै बे प्रब्लेम जानायखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दिप नार्जारि बर' सुबुंनिनो बेनो ओरैनो जास्ट भिडिअ बिनि भिडिअआनो बे दोङो जास्ट फर फान भिडिअफोर दोङो खिन्थु इनि भिडिअनि फर फान बेलेग बेखौ आं क्लिक खालामनि दै बे फैयो हो बेनिफ्राय भिडिअनि गाहायाव बेलेगसो फैयो बेनि माबा बेलेगासो जादों इखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो माबासो थांबाय केजुवेल चेनेल इउजार बेलेगावसो भिउस जाहैबाय बिनि चेनेलनि माबायाव खिन्थु बेना भिडिअआ बेलेगसो दोङो खिन्थु बेलेगसो जाहैदों इफोरो न' भिउस इबो बेलेगावसो थांबाय नै If someone says we'll take money only in account, then on your Paytm app enter mobile number and transfer money. बेलेगावसो थाङो प्रब्लेमा बेखौ हेकबो खालामाखै रावबो बेयो जास्ट मोनसे प्रब्लेमनि थाखाय जादों बे प्रब्लेमखौ मा खालामनांगौ आं नोंथांमोननो फोरमायगासिनो दा कास्टमाइज माबायदि खालामगोन जों क्रम ब्राउजारनि माबाखौ डेशबर्डखौ जों इउटुबखौ क्रम ब्राउजाराव जों अपेन खालामगोन अपेन खालामबाय जोङो इउटुब स्टुडिअखौ क्रम ब्राउजाराव जोङो अपेन खालामगोन स्ल' जादों नै क्रम ब्राउजारा जोंना अपेन जाबाय अपेन जानायाव जोंना मा कास्टमाइज खालामनांगोन नालाय जोङो दा मायाव फैगोन कास्टमाइजआव फैगोन कास्टमाइज मायाव खालामगोन जोंना बेहाय कास्टमाइज ओइ बे नैबेयो थ्रि दट थानाय मोनथामाव नै थुबाय जोङो सायाव बेनिफ्राय जोङो फैबाय कास्टमाइजेसन मनिटाइजेसननि सिङाव कास्टमाइजेसन होननाय दोङो जोङो बेहाय क्लिक खालामबाय थांबाय जों क्लिक खालामनाय लोगो लोगो माबाया थांबाय आरो अपेन जाबाय बे अपेन जाबाय चेनेल कास्टमाइजेसन जोङो दा मायाव थांनांगोन चेनेल कास्टमाइजेसन फैनाय लोगो लोगो चेनेल ट्रेलार पिपोल हु हेभ साबस्क्राइब बेयो थांदो बेनिफ्राय जोङो एड दोङो एडआव थुदो एडआव थुनानै नोंनि जायखिजाया मोनसे भिडिअ लादो लानानै जोङो मा खालामदो जायखिजाया मोनसे जोङो भिडिअ नै आगोलाव जोङो बेखौ मोनसे भिडिअ लाबाय बे पाब्लिसआव थुना होदो पाब्लिसआव थुनाय लोगो लोगो नोंनि जि आगोलनि चेनेला जि भिडिअआ मा जादोंमोन बेयो अल टटेलि बन्द' जागोन बेयो जाहैबाय बे प्रब्लेमनि सलुसना सोरबा जुदि रोङाखैबा बेखौ खालामनानै नाय खालाम प्रब्लेमा सल्भ जागोन